2011 सननि सेन्सास बियो सेन्सास मथे दिनै देबोरगाव भिसिडिसिनि सिङाव 26टा न'आ लुफुंजागासिनो दङ। दा जोङो दिनैहाय बाख्नायनांगोन दिनैहाय भिसिडिसिनि जायफोर चेयारमेन भाइस चेयारमेन बेजों लोगोसे मेम्बारफोर भिसिडिसिनि आरो लोगोसे प्राइमारिनि पार्टिनि जायफोर वार्कार बिथांमोननि नेतृत्व बिथांमोननि नायनायाव दिनैहाय बे न' लुफुंनाय खामानिया आवगायगासिनो दङ। दिनैहाय बिथांमोनखौ बाख्नायनांगोन। गुबुन गुबुन भिसिडिसियाव दिनैहाय बिदि बेखेवजानायसिम सौहैथ'वाखै जागासिनो दं अब्लाबो नाथाय दिनैहाय जोङो देबोरगाव भिसिडिसियाव दिनै प्रथमबार हिसाबै बे खासा फाक्का PMAY न'खौ बेखेवनो हाबाय। दा बिदिनो दिनैहाय दिनैनि समावहाय गंनैसो बेखेवनाय जागोन आरो बिदिनो जोङो बाख्नायनांगोन जायफ्रा न' बिगोमाफोर बिथांमोनहाबो दिनै गावसिनि गोसो बायदिनो लुफुंजाबाय आरो बे खासा फाक्का न'आ दिनैहाय जोङो जोंनि पार्टिनिफ्रायबो जोङो सहा सिथा खालामदों नायदिंबाय थादों। दा बेयाव जों नुनो मोन्दों एस पार एस्टिमेट बे एस्टिमेटआव जेबायदि होदों बेबायदिनो लुफुंजादों। दा जोङो थांनाय गोलाव समफोराव नुदोंमोन बेफोरबायदि न'फ्रा लुफुंजायै गोबांथार आद्रा जानानै थानाय नुदों। नाथाय नैबे 2011 सेन्सासनि जि खासा फाक्का PMAY न' बे न'आ दिनै गोख्रैयैनो बहुद स्पिडैनो लुफुंजागासिनो दं। दिनै देबोरगाव भिसिडिसियावबो बियो लुफुंजाबाय आरो कয়েকদিननि भितरावनो बे 26टा न'फ्रा कमप्लिट जासिगोन आरो दिनैहाय फारि फारि गुबुन गुबुन भिसिडिसिफ्रावबो बे लुफुंजानाया जागासिनो दं। जों बे फारि फारि बेखेवजेननाय हाबाफारिखौ लालांबाय थासिगोन। बे बेलायावहाय जोङो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ बाख्नायनांगोन। दिनैहाय जोङो BJP आरो UPPL आरो GSP जे BTCआव सरकार सालायगासिनो दङ पावाराव दङ। दा बिथांमोननि निर्देश मथे बिथांमोननि मावफुंनाय मथे दिनैहाय जोङो जोंनि देबोरगाव ब्लकनि सिङावबो बा थिथागुरि डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव गोबांथार आसनिफ्रा मावफुंजागासिनो दं। दिनै MGNरेगानि खामानिफ्रा गोबांथार मावफुंजागासिनो दङ आरो दिनै बे न'फ्राबो लुफुंजागासिनो दं। दिनैहाय जोङो पार्टिनिफ्रायबो आरो भिसिडिसिनि चेयारमेन भाइस चेयारमेनफ्राबो दिनै नायै बेफोरखौनो सोरबायदि मानसिफ्रा बेक्तिफ्रा मोनथावगौ बेफोरखौ नायै होगासिनो दं। MGNरेगानि खामानिफ्राबो मोनफ्रोमबो खामानिफ्रावनो जायगा गामिफ्रावनो मावफुंजागासिनो दं। बेनि अनगायैबो जोङो अरुण'दयनि खामानि बेफोरबो सोलिगासिनो दङ। अरुण'दयाबो गोबांथार महिला बेक्तिफ्रा मोनखांबाय आरो नै मोननो थांबावगासिनो दङ। बेबायदि खामानिफ्रा बिदिनो जोङो बिनि अनगायैबो दिनै जोंनि गोरिब दुखि मानसिफोरनो बबे फारसेनिफ्राय हेफाजाब होनो हागोन दिनै गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै गोरिब दुखिफोरनो जोङो स्कलारशिप होनाय बेबस्था आरो अनसाय बिथांखिनि गेजेरजों दिनै गोरिब दुखि मैगं बेफारि साहा दखानदार बेफोरबायदिखौबो होगासिनो दं BTC सरखारनिफ्राय। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथांखिनि जेरैहाय